नोंगौ जोङो बयबो मिथिगौ दिनैहाय 5 जुन आरो बेयो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे होननानै जों बयबो मिथिगौ आरो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे होनना बुङोब्ला बयबो दिनैनि दिनावहाय बिफां गायनाय जायो आरो बेबायदिनो जोंबो दिनैहाय जुमदार ब्लक हिसाबै नैबे खासियाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय गसाइगाव टु रायमना बा जुमदारसिम थांनाय लामा मेन लामायाव जोङो दिनैहाय बिफां गायनो थाखाय थि खालामदों आरो बेखौ जोङो पेरेन्ट बडि ब्लक कमिटिजों लोगोसे मोनफ्रोमबो लोगो लानानै दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बिफां गायनायजों लोगोसे जोङो आरो बेखौ लाबावनाय जादों जे जोङो जोंनि एरियाखौ साब सिखोन लाखिनांगौ हिसाबावहाय जोङो गावनि खाथियाव थानाय जेखिनि हाग्राफोर दङ बेफोरखौ जोङो एवस्रांनानै जोङो साफा खालामदों आरो जोङो बयबो मिथिगौ जे दंफाङा जोंनि थाखाय खुब गोनां आरो बियो जोंनो जोंनि देहानि थाखाय सोमखोर मिथिंगाखौ नांगौ बेनिखायनो दिनैहाय बे बिफांखौहाय नोजोर बोनानै जोंनि भबिष्यतखौ नोजोर बोनानै दिनै बे बिफांखौ जोङो BPF जुमदार ब्लक कमिटिनिफ्राय नैबे बिफां गायनायखौ दिनै हाबा मावनो थाखाय बा खामानि मावनायखौ जों राहा लादों। जेसेबांनाखि दंफांफोर गायदों बेफोरखौ जत्न लाखिनांगौनि थाखाय बेखौ जों बयबो मिथिगौ दिनैहाय बियो आंनि नोंनि थाखायल' नङा बयनिबो थाखाय बिफाङा जोंनि थाखाय गोनां दा बेनिखायनो आंहाबो नोंहाबो बयहाबो दायथ' दं बेनिखायनो जोंहा बेबायदिनो थांनानै थानो न'खर जानो थाखाय मोसौ मैसा दङ नाथाय बेखौ नोजोर बोनानै मोसौ आरो बेबायदिनो बोरमाफोरखौ नोजोर बोनानै खायोब्ला खुब मोजां मानोना बे बिफाङा नोंनि आंनि थाखायबो थांना थानायनि थाखाय गोनांथि दंखायनो जोङो बेखौ नोजोर बोनानै मोसौफोरखौ एसे गोजानाव दोनोबा मोजां आरो जोङो लामा थाबायनायावहाय नुयोब्ला मोसौ बोरमाफोरखौ जों होखारनानै होनांगौ बिफांनिफ्राय गोजानावहाय ताकि बे बिफाङा मोजाङैनो देरलाङो आरो थाङो आरो जोंनि थांना थानायाव खामानि होयो बेनिखायनो साफ्रोमबो बे जोंनि जुमदार समष्टिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरनाय आरो BTC ओनसोल आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायनाय साफ्रोमबो बिफां गायनाय जे अर्गानाइज खालामनाय बेखौ नोजोर बोनानै बयबो बिफांखौहाय सेभ खालामो आरो गाहामैनो बिफांखौहाय होबथानानै दोनो बा नोजोर होनानैहाय बेखौहाय मोसौफोरनिफ्राय आरो बोरमाफोरनिफ्राय बासायनानै दोनो दा बेनिखायनो आं खावलायहरबाय जे जोंनि जुमदार ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम बिफांनि सायाव नोजोर होनानै बिफांखौहाय मोजाङै दोननो जथ्न' खालामबानो जाबाय ताकि बियो जोंनि थाखाय खामानि होगोन। दिनैनि दिनखौ लोब्बा लानानै गोबांथार साफाय अभियानबो खालामनायफोरखौ नुनो मोन्दों जोङो नुनो मोनो गोबां अबेबा दखानाव अबेबा न' खाथिफ्रावहाय बिराद दाखोर दाला दङ बेखौ मारै साफा लाखिनो बेफोरनि सोमोन्दै मा बुङो ना बेखौहाय एक्सुवेलि जोङो जिखुनु खामानि मावोबा लेथ्रा जायो नाथाय बेखौ जोंबो बयबो एसे कमन सेन्स थानांगौ नङा होमबा साफाय अभियाना बे नङादि दंखायो होननानै जों जथे मथे मैला खालामनांगौ बे नङा बेनिखायनो जोङो माबा मोनसे खामानि मावदोंब्ला बेखौहाय माबे जायगायाव जोङो गारनांगौ बेखौबो नोजोर होनानैहाय गारनो थाखाय आं बयनिसिमबो खावलायदों मानोना साफाय अभियान दंखायो होननानैहाय जों जथे गारोब्ला बियो जोंनि फिउचारावहाय जोंनि देहानि थाखाय बियो बिपदजनक दा बेनिखायनो आं खावलायदों साफाय अभियाना दिनैहायथ' बयबो खालामदों नाथाय दिनै खालामनानै साफाय अभियान खालामखांनायनि उनाव गाबोननो जोङो बेबायदिनो लेथ्रा खालामोबा बे जोंनि थाखाय देहानि थाखाय खुथिजनक दा बेनिखायनो आं खावलायदों साफाय अभियानाथ' जाबाय थागोन आरो जोंबो लेथ्राखौहाय नोजोर बोनानैहाय जोङो गारोब्ला खुब मोजां जागोन बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरनिसो आं गुरै दिनै 5 जुनावहाय बिफां गायनायनि सान हिसाबै अर्थात इनभाइरनमेन्टेल डे हिसाबै जों बेखौनो जुमदार ब्लक कमिटि BPFआ उद्योग लादों जे जों दिनै बिफां फुलि गायगोन बेवहाय बयबो हानजा धोरोम राव बासियालासिनो बयबो बे सानखौ बयबो फालिदों बे हिसाबै परिबेसनि आबहावाखौ नोजोर थाजिम लाखिनो थाखाय जोंहा बिफाङा जोबोद गोनांथि बेनिखायनो जोंबो जुमदार ब्लक कमिटिनि जानानै BPF जानानै जोंबो दिनै बे हाबाफारियाव जोङो जुमदार ब्लक हिसाबै जोङो बिफां गायनो थाखाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों बेनिखायनो आं आसा खालामो जाहाथे जोंनि जुमदारबासिया बयबो जिखि हान्जा थाया मानो नैबे बिफां गायनायनि सायावहाय जाहाथे नोजोर होलायलायो जाहाथे नस्थ' जाथों बेखौ गावनि सम्पति साननानै ला जाहाथे इन फिउचार जाहाथे जोंनि आबहावा अर्थात परिबेसा जाहाथे गोजोनै थाथों बेखौनो आं बयनिसिम रायजो राजाखौ आङो खावलायहरदों जाहाथे जोंनि बिफां लाइफां थाबासो जों जिब जुनार बयबो थांना थायो जों बेखौ मिथिखागौ बेनिखायनो जों बिफां लाइफां गायनायावहाय जोङो दिनै गोसो मोदोम जिउ होनानै जोङो जुमदारबासिया जुमदार ब्लक कमिटि BPFआ दिनै जोङो बे हाबाफारियाव जोङो
उद्योग लानानै हाबाफारिजों मावगासिनो दङ बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि रायजो राजा बयखौबो जाहाथे बे बिफां फुलि गायनायावहाय जाहाथे खुनु प्रकारै जाहाथे मोसौ बोरमा थोरमानिफ्राय जाहाथे नोजोर लाखियो बेखौनो आं बयबो रायजो राजाखौ आङो गुरैयै खावलायबाय गोजोन्थों।